बिनानाव गोदान मोनसिगोन दिनैनि दिनाव बिराद मोजां मोनदों आरो हावा सासे मोननांगौसो लागाव एहे रहा नहीं जाता अरे भाई रो अरे भाई प्यारी समझ गई बांगाल बानलु देगासिनो दङ आलु लायनाय देना होनाङो गोमसारलायनाय एकदम लागा Joseph with Priscilla. Hey guys, welcome back to another new video. नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय. So guys, दिनैना मानि बागै भिडिअ फैगासिनो नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ नायनानै मिथिखाबायानो जानो हागौ दिनैनिया मानि बागै भिडिअ फैगासिनो. So दिनैना हाबानि बागैसो भिडिअ फैगोन आरोना. So जोबोद इन्टारेस्टिं जानो थांगासिनो दिनैनि ब्लगा. So नोंथांमोना स्किप खालामालासिनो जाहाथे भिडिअखौ नायलांबाय थागोन आं बेखौ गोसो गोरबोजों गुरै खावलायनाय थाबाय आरोखि. नै हौवा गोदाननि बिमाया नै बेनो ओरै फै र' ओरै फै माबोरै मोनदों जेनेबा नोंथांनि न'खरावथ' जुलि जानो थांगासिनो फिसाला उन्दैया नों माबोरै मोनदों गोसोखौ बयबो फैनायखाय गोजोननाय मोनदों औ आरो नोंबो फैनायखाय औ गोजोननाय मोनदों औ बयबो हेफाजाब होनायखाय औ आंनि न'खरखौ गाजा गोमजा बयबो हेफाजाब होनायखाय मोजां मोनदों औ गोजोनथों औ ओरै फैदों जोंना आब' हौवा गोदाननि बिब' आरोना बिब' देरसिन न'नि सबनिबो औ जोंना नैबे हाबा जानायनि बयनिख्रुइबो देरसिन जोंना नैबे बिगुमै ओ गुमै नोंथाङाथ' बिनानाव गोदान मोनसिगोन दिनैनि दिनाव दिनैनिफ्राय आरोना नोंथाङा माबोरै मोनदों जेनेबा बिराद मोजां मोनदों आरो हावा सासे मोननांगौसो लागाव माथो दा लौदुसो फैबायबा ओरैसो होयो नामा खम जारला नोङालै ओमफ्राय नों माबोरैथो ओमफ्राय हाग्रामा साइज जागोन बादियालाय हाग्रामा आवराखौ बांगालसो बांगालसो गारिया मोनजोब्बाय नै खिन्थु हाग्रामाजों बिदा फंबाय बायदि नुयोलै नोंखौ आङो जानोबो हागौ दै जानो हागौ एसे बोरैबा मानसियासो आंथ' नुवा औ दे नै ओरै दङ जोंना महात्मा गान्धी साइज एकदमबारे नायनायाव फाकुइट गोदो बेंगलराव खै बोसोर एक्सपिरियेन्स दंमोनलै आरो नोंना दंनायालाय 15-16सो दंमोन दा एसे खमायनानै बावनानै माने 8-9 बोसोरनि दंबावो आरो एकदम नों एवबाथाय ना गोथाव जायोबो गोथाव जायो नामा नंगौ औ जामारो जानायालाय मानसिफोरा कमप्लेन होदों बिदिनो नंगौ मेगनाबो थाइब्रै जाबाय ओमफ्राय नैबे सेरबेसे दं बेयाव औ नैबेल' माने नाया गासै 1 कुइन्टेल नैबेबो अमा 1.5 कुइन्टेल दङ अमा 1.5 कुइन्टेल माबा मुरि घन्टा बानायगोन नैखौ ना खर'खौ आरो ना औ एकदम बरिया सुपार सोरनोबा नांगौबा जोंना बे बेंगलरनि कुकमेन बेखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरोखि ओरैबायदि गोथाव औ स्क्रिनावनो होनाय जागोन नैबेनि नाम्बारखौ आरो ना नै ओरै दं जों गामिनि महिलाफोर आइजोफोर ओरै एसे नाय ओरै नाय हाय होनलायनांगौब्रा होद मा रोङालै नोंसोरलाय हाय औ खिगुजासे जानोसै होमबा मादै मा बानलु होनो बेखौलाय बांगाल बानलु लागाव मोजां दे एकदम औ खिथु आलु लायनाय देना होनाङो खिथु आलु लायो नामा दे थांनो हालायलायि औ 75 होनलायनाय गोमसारलायनाय एकदम लागा खोनासारलायनाय औ दे नै ओरै दं जोंना अमर फंबायमोन आरो गोमसार फंबाय ओरै दं मादै दं हौवा गोदान जाफ्रामहां माथो ओंखाम संनो नोंनियावलाय ए दा जाग्रोनो आरोना जाबायनोसै सासे ओरैबो नै बेदरा होजेनबाय जोंना आदै लाहुरा होबायानो सुरबात जाहांबाय बेदर एवनायनि औ दे बेदर ना गावनायसो नामा बेदराबो गावनायबालाय माबोरै जादोंब्रा रावनोथ' बोरै साखो बुस्थुआ हमनानै मोनला
मा बेदर ना गावनाय जाखो ओइ हारि लिम्बु मा बेदरा मा गावलाबायनाय गथ'फ्रा मा सानना बुंखो खुनु फाथा मोननायसै आं होनदो सोरा है रोङो बाप देन्जारसैबो संनाय खावनायाव संख्रिबानो नोंलाय थावलाबाव नायदोंसोलै मानो दिनै जोंनि बुंनाय बेगेंबो बेगें आंनि हारानि बा हारा जाबाय होननानै आदम बादानि हाबाखौ बेबायदिनो दिनै प्रभु नैबे प्रिसिलाया नैबे जसेफनि बेगेंनिबो बेगें हारानिबो हारा जाबाय प्रभु जिसु ख्रिस्ट अ गोथां इसोर अ राशा थारा बाखाला निमि किसि थारा बा हालेलुया अ गोथां आरो गोथां इसोर प्रभु जिसु ख्रिस्ट नोङो पवित्र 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 आज हमारा प्रभु यीशु मसीह का नाम से इसे हम बोलेंगे दायो जोङो गिर्जानिफ्राय हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ बरायना लांगोन आरो न'सिम
जाबाय जोंनि नदुवार हालामनि सिङाव थानाय राफोद मावथि हान्जा ओंखाम संग्रा हान्जा आरोना नैबे जाहैबाय बाजै हायलुरि ग्रुप आरोना नैबेनि कन्टेक्ट नाम्बारखौ आङो स्क्रिनाव होनो हागोन भिडिअनि स्क्रिनाव नोंथांमोना जायफोर हाबा हुखा बा साराद' बेफोरबायदियाव जुदि गोनांथि जायोबा नोंथांमोना कन्टेक्ट खालामना लानो हागोन नैबेखौ ग्रुपनि जेनेबा सेक्रेटारिया सोरमोनलाय नोंसिना ग्रुपनि सेक्रेटारिया सोर प्रेसिडेन्टआ सोर सोर है मा लाजिलायनो बेलाय दे खोन्थाब्रा ग्रुपनि माबा सेक्रेटारिया अ दे सेक्रेटारिया बुंना होबानो जाबाय नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ जेनेबा माबायदि जेनेबा कन्टेक्ट खालामनो हागोन नोंथांखौ फननि गेजेरजोंबो हागोन नोंथांमोना जोंखौहाय कन्टेक्ट खालामनो औ आरो जुदि बिदि लोगो मोनोबाबो खिथानो हागोन औ खाथि खालानिफोराथ' जेनेबा लोगो हमनानैनो जोंखौ लोगो हमनानैनो बुंखायो नालाय औ जेनेबा जोंनि नगदा ओनसोलावल' ना जोंनि नदुवार हालामल' ना जेनेबा बाहेरावबो नोंथांमोना थांगोन जेरावबो थांनो हायो जोङो जेनेबा सुबिदाखौ नोंथांमोना खालामना होनांगोन जाय माने जोंखौ लांगोन औ जेनेबा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बारनाबो नोंथांमोना थांनो हागौ आरोना जेनेबा थांनो हायो औ जेनेबा मा सिस्टेम फैसा लायो बेखौबो एसे फोरमायना होबा मोजां जागौमोन जोंनि फैसा लानाय सिस्टेमा जाबाय हाबाया बेसे गिदिर हाबाखौ लानानै हाबा हिसाब बाजेट जायो जेनेबा बेसेबांसो मानसि जागोन बैखौ लानानै जोङो माने बाजेटखौ लानाय जायो